Hello guys, good morning. Welcome to back my YouTube channel. So नोंथांमोनखा चेनेल बरायना लानाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जालांगोन लोगोफोर जोंहा माइ हानादों आरोना माइ हाग्रा फैदों आरोना मेचिनजों स' मेचिनजों हानोसै लोगोफोरना स' बेखौ नोंथांमोन एसे शेयार खालामनो सानदों लोगोफोर आङो स' नोंथांमोननिसिमबो एसे शेयार खालामनो होननानै स' नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जोबसिन नांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै बैयाव बाय एसे हाना दोन्दों आरोना न'आवनो हानानै ओमफ्राय दायो मेचिनजों हानोसै आरो लोगोफोरना स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट दंबा जोबोद नायदो लोगोफोर ओमफ्राय सोरबा लोगो जिनिस गोदानै फैदोंब्ला बिथांमोना एसे साबस्क्राइब खालामना होलां लोगोफोर आरो बेलखौ उल्था होलां थौदो मा भिडिअखौ आं दायो जागायलांसै लोगोफोर फोथाराव मोनफैबाय आरोना बै बिजा हागासिनो नुहुरा आरोना लोगोफोर बिजा हागासिनो आरोना ओमफ्राय नै बेयाव प्लास्टिक बना दोनबाय जोंहा दा बेयाव माइखौ लाबोगोन आरोना नै बिरुआव फैफानांदों बिरु मा नागिरदों नोंलाय बिरुआ फैफादों दायो आं नै थांगासिनो आरोना बै जोंहानिया बिरुआ सिगां थांदों आरोना बैले बेयाव हादों आरो बिजाना बेयो सिगां थांगासिनो नै बिरुआ जोंहानिया नै लोगोफोर मेचिना बेयावनो दं आरोना बैले नै हाबाय आरोना नै बेयाव एसे हाबाय दै दोङो नै बिजा हादों आरोना माइ बख'दों नै बेयाव हादों आरोना माइ हाबायनो नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना माबायदि हायो Ini apa dong? Ibannya iban kan sini le. Jika bam bang wadok. Jika mana? Jika mana kan wah. Ini लोगोफोर नै बे हाबाय आरोना बेनिफ्रायसो जों हानायाव थांगोन आरो लोगोफोर नै बेयाव हाग्रोदों ओमफ्राय जानै dia gimana sih? Ini bayi belum gitu boleh. Ini bayi bawa dia apa semua? Ada bagi kalau bagi ini. Oh, ayo masih mana siang bah? Ayo siapa? Oh, ya deh ini.
Kalau konek semua lagu balik kisi, no? Balik mas pamoy. Kalau dulu. Sampai jasa kayak ni, kemana mandi? Jauh dari sana. Mas kapu, no? Tahu tak? Mat tham gia bài nó. Đang mau gì không? Jurang lah apa? Masih tengah. Berapa? Mai sampai nih. Nah, aku kasih. Bayar na mana bayar na जोंहानि हानाया नेयै मोनदिया आरोना तारमाने मानसिफोरा हादों आरो गोफोर ओमफ्राय नेयै मोनदिया आरोना दासो हाबाय नै हाबाय आरो तारमाने गुमा फैदों नै फुंजालाय सं गुमाखौ नायफाय नै दै taman guma faydo नै guma गोजा नै गोजाया आरो जानाय नङा इयो दाउस्रि जानायाव जि मोजां जायो दे दाउ फैदों मान नै taman guma फैफादों आरोना मायाव गुमाया फैफादिले ओइ सोर मायाव थायोना सिङाव हाबलांदो ओरै नै मायाव थानायफोरा फैफाजोबदो आरोना नै माया गिसि आरो माया थारान नांगोन आरोना नङा माइ गिसि बादि दा दाउस्रि फिसिनो थानायबा दाउ थानायबा थिग जागौमोन नै गुमा फैदों नै मटर सोनो नाङामोन आरो गुमा फैसिदो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहानिया माद्राय लांबाय आरोना हानाया ओमफ्राय आं जोंहानियाव हानायखौ बारा दिन्थिबाय थादिया आरो लोगोफोरना गुबुननि हानायखौ दिन्थिनाया जाबाय ओमफ्राय नै बेयाव दोनगोन आरो माइआ दिनै जोंहा ओमफ्राय गाबोन सान्दुआव होलायनोसै लोगोफोर सान्दुआव होनांगोन ना नाय गुमा खिथिसोम नै गुमा नै तामान मोनदों आरो गुमाखौ ना तामान फैफाखादों गुमाया बेयाव अ जाबाय नैलै माइआ जोंहानिया मोनाबाय आरोना लोगोफोर गायसिनै नायनांगोन माबागासिनो मोनाबाय मोनाबाय गाइस नैले जोंहानि माइआ बिसिनि मोनबाय आरोना बेयाव 5 बिगा दङ आरोना लोगोफोर 5 बिगा ओमफ्राय लोगोफोर सटिनि मोनाबाय नै गुमाफोरा नायसं लोगोफोर नै गुमाफोरा तामान फैदों आरोना नै लोगोफोर गुमाया नै बिदिनो फैसोदों आरोना नै बेफोराव दोंसे गुमा दोंसे नै गाइस नायनांगोन नै